Hello logoफोर जों दा थांबाय दोङो बल लायनो जों मादारबारियाव बल लायनो थांबाय दोङो सेरमेनियाव ना दा साइकेलाव गाखोनोसै गाखोबाय साइकेलाव दा जों थांबाय दोङो मादारबारियाव बल लायनो नै लाउनखि लोगोफोर बाय दोङो सिगां थांगासिनो दोङो लोगोफोरा आरो जों लोगोफोर दिनै जों थांबाय दोङो बल लायनो जोंनि क्लाबनि जों लोगोफोर दंजोबो सिगाङावबो दिनै थांगासिनो दोङो थांबाय दोङो दै दिनै बेबायदिनो जों थांबाय दोङो बल लायनो बल तारमाने सरकारनिफ्राय फैदों जोंनि क्लाबाव बल फैदों जों दा बे लायनो थांबाय दोङो फैबाय दे थांगासिनो आरो लोगोफोरा सिगाङाव थांगासिनो दङ हेल' लोगोफोर जोंनि क्लाबनि गथ'फोरा इसोरनो इला जोंनिया फन आरो बियो धन आरो दाइलै बियो लोगोफोरा फैगासिनो दोङो आरो लोगोफोर गासैबो नै नेदों साइकेलनि गेरेजाव नै साइकेलफोरा ओइला सिदाव हरदों थारमाने फाहामगासिनो दोङो गेरेज गाखिथिगा ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या सेंडोरा साइकेलनि दा साइकेल फाहामबाय दोङो बे साइकेलनि गेरेज पाम्प मारिगासिनो दोङो नै लोगोफोर दा दैमा मोनसिगोन जोंनि दैमा खिथिबाय दोङो नोंसोरनो फाग्ला दैमाखौ लोगोफोरा गासैबो थांगासिनो दङ लोगोफोरा सर पिताजी हो आज तो क्या दिन की शुरुआत है लोगोफोर जों थांबाय दोङो बल लायनो मोनहैसिगोननो दैमाखौ मोनबाय दैमा खिथिबाय दोङो लोगोफोर दैमायाव बुथारनायदो नामा हाग्रायाव थौगो नोंसोरो मैला बे सिब'निया फैबाय दोङो इखो दैमाया लामाफोराबो गाज्रिथार दैमाखौ हमफैथारबाय हेलो गाइस एवरीवन बुं मा बुङो जेबो बुङाथौ हा बुङा नामा दे होमबालाय लोगोफोर जायगाखौ नायना मारै मोनदों दाबो मानि बायदि मोनसे लोगोफोरा हा नांथाबाय नामा दैमायाव मोनहैसिगौमोन ना गैला दैमायैनो दैया बायदि जाफैसिगोन दख' दै फैदो दैमायाव दै फैदो अखा हागासिनो दङ दा जोंनि दैमायाव दै फैदो खोमा दलङा माबायदि गोदोर नङा दलङाबो वाव थाइनै उन्दैया फैसाखौ थाइनै उन्दै दादो लगा बल लाबोबाय दोङो जोङो
कारसो गैला जोंना BMW गैला कन गैला हासुबाय दोङो आरो इला जगासिनो दोङो लोगोफोरा आरो फैगासिनो दोङो नेबाय दोङो थारमाने लोगोफोरखौ इसोर मोनफैथ'वाखै इसोरखौ नेबाय दोङो लोगोफोरा थांगासिनो जों दा बल लायनो माने मोनथारसिगोन बल लायनो थांनानै जोङो चेयारमेननियाव दा गारियाबो गंसेल'सो जोंना साइकेल गोजा दा जोंनि साइकेला बेयो ड्राइभारा आरो आं उथिसिगोन उथिबाय दा जों थांगासिनो लामाया खनसे गोलैनांगौबा हाब्रुसो मोनजागोन नालाय हाब्रु गोजा दै गोजा हाब्रु माने हाब्रु मोनजागोननो मोनजामारगोन थ' र' हाब्रु गोजा लोगोफोर लामाफोरा अरे भाई चलो रे जल्दी जल्दी नहीं ये तो हम गिर जाएंगे बुढ़ा माने को सुधार itu dari A habis juga ini tuh tangga sini habis juga lama pula dari ke jai tangga sudah sibo nenek nenek nek mau nggak bung ini nih Đấy, đi đi bắt ra. Thế à, tao dậy ra nhỉ? Đấy cứ thế. À bắt ra cái đi cơ. Bung ra chiếc con đừng bữa. Hả? सबकी बात देंगे Bung ra chứ bữa. Để bung ăn. Lâu qua số khắp hay cái sân nữa. Mình nhà cái chứ nữa. Khắp hay cái sân nữa एकदम. Từ vãi đi không? Khắp ra. Tao cũng bung ra đi. Kamera orang jaga kena na, apa dengan itu kita, malam ini hari itu. Sampai dengan jangan dah, mentar sih kan barang kita gila. Lalu kepada para lama kemudian membai, ya. Lalu kepada tanggal sih Aku sekolah ini, baik baik. Nilai berhasil orang kasih juga. Video mana itu roh? Berhasil orang kasih juga lagi berah. Kabar kasih juga. Berhasil kan? Mobil lagi geli dulu. Abe, marah baru ini. Dublia. Marah baru ini. Marah baru ini umpai dia. Datang kasih juga. Mulai dulu. Berhasil dia juga datang kasih. Lagi biasa nasi kan sudah kasih dulu. Akhirnya kasih lagi nasi kau. Datang nak portal anak fancai, baik. Ni orang ini cai. Lalu kemudian beli orang ni. Nai ni mereka ni ya. Jadi portal mumba, orang cai portal anak. Oh kabel habai dong. Oh kion. Mana kau? Kalah. Bang nasi nak kalau ayu kau. Oh thang bas bo. Pada lama kan Mumbai. इसमें उतरना पड़ेगा एकदम उतर सिगो नखा फैतर दे हेलो माबा बुंना ना बुङा जेबो बुंनो लाइक नि बता एला आदा यो आबो जाय नै लाइसे दिखिनायसै जों सासिगोन किलेकिं साइकेल के जालु जोंहा गारि गैया थांगासिनो दोङो हा दलं बानायगासिनो दोङो लामाफोरा गाज्रि जादोंखिनियाव इफाले साइकेल की सान बाबाले दिगदार दैयो लगाइला दैयो
न'आव मोनफैबाय जोङो दा बलखौ दिहुननोसै थौ हाब मोनफैबाय दे न'खौ बोरैनो बला दिहुनबाय हेल' लोगोफोर ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो थारमाने आं बिदि ब्लग बनायफेरना मोनाखैमोन दिनैसो फार्स्ट ब्लगखौ बनायबाय लोगोफोरा बुंबाय ब्लग बनायनो दे मोनसे होनना ओमफ्राय ब्लगखौ बनायबाय ओमफ्राय आं सानबाय दंमोन ब्लग बनायगोन होनना बनायबाय नाथाय मोजां जायाखैबो जानो हानाय माने आं बारा बाथ्रा बुंनो रोङाखै आरो बारा भइसआबो गोसा जायाखै आरो होमबाबो आं मोजां खालामनो नाजागोन आंनि ब्लगखौ नायनानै जुदि मोजां मोनदों लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइबखौ खालामना होबानो जाबाय आरो दिनै भिडिअआ बेखिनियावनोसै